दसेनो ओरैबायदि अखा हाब्रबनानै दैबाना जाबाय। आयौ जि दै जाखाबाय नै मोफ्लामगासिनो अखायाबो लाजाला लामा सामा लोमलाजोब्बाय। ओरैबायदि अखा हादों 3-4 घन्टासो अखा हानायावनो फुरा दैबाना जाजोब्बाय आरो नै। आयौ आयौ आयौ। हेलौ एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो। फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेब आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो दिनैहाय आंनि जबखौ एसे शेयार खालामनो लादों आरोना। सोंहरदों खायफा जबा मा। बेबायदिनो जबा जाहैबाय प्राइभेट जब। आरो जोंनियावहायथ' आरो मोनो, जोंनियावबो नागिरोबा गुवाहाटिफोरावहाय ना। नाथाय आङो नागिरनाय जायाखै आरो दा जेन' हक बाहेरायाव फैबाय आरो बाहेरायाव फैनानै बेबायदिनो जइनबो खालामबाय आरो खामानिखौबो मावजेनबाय आरोना। आराम्भ' खालामबाय। जोबोद मोजां नांदों मावनानैहाय। डिसिप्लिन मेनटेनेन्स गोबांथार दारि लानो हाया आरो बेनो खानायफोरखौ बांद्राय गोलाव लानो हाया आरोना। जोंनिया खामानिया जाहैबाय अफिसावहाय, अफिस लाइन माने अफिस लाइनावहाय मावो आरोना। जोबोद मोजां आरो इन्टारेस्टिं। डिसिप्लिन्स अफिसारफोर थाजोबो। बेवहाय बिदिनो बायदिसिना साहा था होनाय, दैखांनाय, कापफोर लांलाय लाबोलाय खालामनाय बायदिसिना बेबायदिनो ना। मावनानै माने जोबोद मोजां नाङो। बेबायदिनो अफिस बयनिफ्राय लानानै HK हाउस किपिंनिफ्राय लानानै गोबांथार बेवहाय मावगासिनो। जोंनिया लाइना जाहैबाय बेबायदिनो अफिस बयनिनो आरोना। जोबोद मोजां आरो मावलांबाय थायोब्ला गोजौआव थांबाय थानो हायो। सेलारि होननानै बुङोब्ला सेलारिया 14,200 बियो फिक्स। ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा ब'नास दङ, बेखौबो मोननो हायो बोसोरावहाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो PF दङ, 2,000 करि मासाव दानो। PF CF ब'नास गासिबो दानजोबनानै 14,200 फैयो आरोना। जोबोद मोजां आरो जोबोद डिसिप्लिन। अफिसाव माने जानला मोनला बेबायदि फां फुं खालामनो हाया। बेवहाय बेबायदिनो बायदिसिना ना गुटखा, पान मस्ला, थांखु बायदिसिना निसाफोराहाय माने बेवहाय इउज खालामनो हाया आरो। जोबोद डिसिप्लिन आरो मावनानै ओरैबायदि मोजां नाङो। रायनाय गैया। दस्रा माने कम्पानिफोराव जोङो बायदिसिना कम्पानि लाइनाव मावोबा ओरैबायदि रायो सुपारभाइजारफ्रा खिथु थानानै। नाथाय बेहाय बेबायदि जेबो माने रायनायफोर बेबायदि गैया आरोना। ओरैबायदि मोजाङाव फोरोंगोन। बियो प्राइभेट जबानो आरोना। एमप्लयार्सफोर थायो बेवहाय गोबांथार। जोङो मोजाङै मावनो हायोबा लं टाइम मावनो हायो आरो। आंबो नायनोसै बेसेबां दिन टिकिनो हायो। जोङो 6 दान जानाय लोगो लोगो PFनि फैसाखौ जोङो दिहुननो हायो। 2,000 करि दानो आरोना। खामानिया जोबोद डिसिप्लिन आरो जोबोद मोजां। खायफा कमेन्ट्स खालामहरनायलाय आङो दिनैहाय आंनि जबखौ शेयार खालामनाय जाबाय। अफिस बय लाइनाव हाबनानै दङ आरोना। जोबोद मोजां। आरो जोङो लेंगुवेज होननानै बुङोब्ला इंलिश आरो हिन्दी। बे मोननैनि गेजेराव आरो गावसिनि अन लेंगुवेज सोलियो। जोङो अन लेंगुवेजखौ माने रोङा आरोना। जोङो हिन्दी बा इंलिशखौनो रायलायनांगौ जायो। जायफ्रा रोङो इंलिश, जायफ्रा रोङो हिन्दीखौ जोङो बयबो फ्रायानो रोंखायो। मावनानै मोजां नाङो, जोबोद डिसिप्लिन। लोगोफोर बेसेखिनियानोमोन। आङो कमेन्ट्स खालामहरनायखाय एसे शेयार खालामबाय आरोना। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आङो बेग लाखाबाय, थांनोसै आरोना। गोजोन्थों, बाय बाय।